मैथा नैबे मैथाजों नास्राय निस्लाजों जागोन सायखांबाय सुखांबाय दानि जुगनि मैथाया सोरनि मिथिगौना नोंथांमोनहा बर'फोरनि नङा बर'फ्रा दाबायदियाव मैथा फोनानै जाहोनो हाया अलसिया गोजा बे जाहैबाय बांगाल मैथा बांगालफ्रा मैथा जायाब्लाबो बिसोरो थाब थाब फोनानै बहनो आरो फानो बिजनेसनि फाननो थाखाय थाब थाब मैथा फोनानै थाब थाब फानो बिसोरो फैसा दाम गोसा मोनो बेखौनो बर' जाम्बा जाम्बिया बायनानै जायो जोंनि बर'नि मैगंथार बेखौनो थाब मावा बर'फ्रा मिथिबाय बांगालनिखौ जाखांनानै अहालायबासो बर'फ्रा फोयो लाफायाबो बिदिनो लाफाखौबो बांगालफ्रासो थाब थाब बहनो बर'फ्रा थाब बहना नै नास्राय गोरि एवबाय नास्राय गोरिजों मैथाजों सोररो बानलु गोथां अरस'नानै जानोसै आरो मा नै आरो नैबे माखासे एवखांबाय नै हारसिं संसारलै खोथा गैया नै मोनथारसै मोनबायानो होनजाबाय मैथाजों नाजों हाबाब नै रद' नाया जि गिदिरखा जानोसो लुगैथारबाय खम गोथाव जासिगोनलै आयै सोर मोनजाबावगोन बेखौलाय आयै फाग्लासो लुगैयो खुदै ग'आव मोनजाखाला आरो जिबायदि मैथासो गोखैबाथ' बयबो जानो लुगैहाय खुदै गखायो हारसिं जिबन गोथाव सं गोथाव जा गोथाव बाय आयै खिनो बालायनो गोथाव जाथारलै हाबाब नायलाय हाबाब ओंखारजेननाय मैथा दिनै जाजेनबाय आङो नास्राय निस्लाजों हाबाब बानलु गोथां अरस'नोसै ख्रेमा ख्रेमनो खोथा गैया बर'फ्राथ' मैथा दानो बहनो रोंखाया लाफा बहननाय मैथा बहननाया उन जाखायो बर'फोरना नै बांगालनि मैथाखौनो जागोनसै खोथा गैया नास्राय निस्लाजों दालु गैलै इसर हारसिं जिबनलै माथो खालामबावनो गोथाव बायनांगौ गोथाव संनांगौ गोथाव जानांगौ नैखौ साखिनायसैलै एसे नाखौ साखिनायालै आद्रि जायो आं बिदैखौसो साखिनायगोन ना साखिनायनि माने मा जानो लब जानायसो बियो जानायनि मस्लबसो ना साखिनायनि बेदर साखिनायनिया जानायनि मस्लब दे दसे थाना जानोसैलै लोगोफोर दा लुबैसै दे नै जानोसै नै नाया रद' ओंखाम नैबे जाबाय आरो ना गोरान बाथोनबाव बियो ना गोरान बाथोन ओमफ्राय नै ओंख्रिया मैथा नास्राय निस्ला आरो नैबे लाइ भाजाबाव मावफा फोख्लायसैलाय आयै ओइ दा लुगैलै सयथि नोंसोर ओइ दे